बर' फिल्म इन्डास्ट्रिनि आरोबाव सासे रुंसारि गेदेर खहा बियो गोबां खौरांखौ मोनबाय दां दाख्लैसो फैलाव सारनि रुंसारि जों खोनादों जाय बिथाङाबो सासे मस्ट पपुलारमोन आरो दिनैबो फिन सासे रुंसारिबाव आं फुल खौरांखौ होनो थांगासिनो दङ दा बेजों लोगोसे मानगोनां फैला बरगयारि बा फैला जे बरगयारि साराबो मोननैसो दहाय बुंफोरथि होदोंमोन फैलाव सारनि जाय थैखांनायनि उनाव जा हाबाफारि दंमोन बेयावहाय बिनि उनाव आरो नै फैयै फैयै दानि मोनाबिलियावसो मोनसे खौरां मोनबावबाय। मेथाइ रोजाबगिरि, मेथाइ लिरगिरि, सावथुन महरगिरि, सावथुन लिरगिरि आरो सावथुननि दिथागिरि बिथाङा जोंनि बर' हारिमुआव गोबां बिहोमा होलांदों आरो बे बिहोमानि थाखाय फैलाव बसुमतारिया जोंनि बर'फोरनि गेजेराव सासे नामजादा बयजोंबो अनसायजाथाव सासे महरगिरि महरै नुजाफैदोंमोन। दिनै बिथांनि हरखाब रुंसारि जालांनाया थारैनो जोंनि बर' हारिनि हारिमुनि मोनसे गेदेरथार खहा जाय खहाखौ जोङो सुफुंनो गोनांब्ला जोंनो गोबाव सम नांगोन। दा बिथांनि जि सारादु बे सारादुखौ दिनैहाय 25 मे खालार खालि खुंफुंनाय जाबाय। बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन सालबारि जिल्लानि बानजायनायाव आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि बुद्धिजिबि समाज सिबियारि आरो गुदि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जों जहाय लोगो नांनानै दिनै बिथांनि सारादुखौ रायजोआरि राजुआ जोङो खालामनो लानाय जादों। दा बे हाबाफारियाव जोङो गुबुन गुबुन अर्गेनाइजेसननि दैदेनगिरिफोर जोंनि बर' हारिमु आफादखौ लाफानानै बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बेबायदिनो गोबां अर्गेनाइजेसननि दैदेनगिरि एबा बिबानगिरि बिथांमोनखौ जों बेवहाय हांख्राय हरनाय जादों आरो जोंनि ओनसोलनि जेसेबांखिनि महरगिरि दं आरो रायजो राजाफोर दङ दा बिथांमोनखौ बे हाबाफारियाव जोङो खावलायदों। दिनैनि नैबे हाबाफारियाव जोङो 3,000निख्रुइबो बांसिन सुबुंफोरखौ बेवहाय थुबुरमा जागोनखौ जोङो आसा खालामदों। दा जियानो जा बे हाबाफारिया आबुङै जाफुंसारथों जों बेखौनो आसा खालामगोन आरो साफ्रोमखौबो जाय बिथांमोना बे हाबाफारियाव फैनो गोसो बिथांमोनखौ फिन खनसेबाव आङो खावलायबावबाय। दा जियानो जाथों रुंसारि फैलाव बसुमतारि बिथाङा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो आरो बिथांनि सोरजिलांनाय आरो बिथांनि जा बिहोमा हारिमुआव बे बिहोमाया अराय गोथां जानानै थाबाय थाथों आरो बिथांनि बे मावखान्थिया जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा जानानै थागोन आं बेखौनो आसा खालामो। बिथाङा बर'नि अनगायैबो असमिया टिभि सिरियेलाव बिथाङा बेहरबारि आउटपस्टआव महरगिरि हिसाबै बाहागो लादोंमोन। दा जिहेतु बिथाङा जोंनि बर'फोरनिल' नङा असमिया हारिनि अर्थात आसामनो सासे महरगिरि हिसाबै बिथांनि जिथु मावखान्थि आरो मावथाय दा बेखौ नोजोर होनानै बयनिबो गोरोबलायनायनि गेजेरजों बिथांनो बिमुं होनो हायोब्ला मोजां जायो। बे आंनिफ्राय आं पार्सनेलि बेखिनि खोथाखौ आं बुंगोन। फैला जे बरगयारि सारा माखासे खोथा बेसेन गोसा खोथाफोरखौ बुंलांबाय। दा जों खोनानो मोनफैबावबाय मा जाय आर्टिस्ट मुलुगाव जोङो मेथाइ खनगिरि, देंखोगिरि, रोजाबगिरि आरो दामगिरिफोर गैयाबानो जाया होननानै मिथियो जोङो। दा बेवहाय बानुमति बंसियारि मेडाम बयजोंबो मिथिजानाय मिलौदो देंखोगिरि बिथांजोआबो सासे रुंसारि जानायनि खौरांखौ मोननो हादों दुखु गोनां। आरो दाख्लैसो जोंहा आसामिस सावथुनावबो आरो बर' सावथुनफ्रावबो फेस्ला खालामगिरि फैलाव सार थैनाय जों नुनो मोन्दों। थ' बे जोंनि माखासे गेदेर खहाफोर आरोना गासिबो मानसिनि गोसो बायदिथ' जाया इसोरनि गोसो बायदिबो जायो। जों मा खालामनो हायो। रेस्ट इन पिस आफा इसोरनि अननायाव गोजोनै थाथोंसै बिथांजोनि बिथांमोननि जिउमाफ्राल' बुंनो हासै जों बेखौ मिथिहोनाय जाबाय।